खोनासं गोबाव समनि बुंनो थानाय आंनि गोसोनि राव। नों सिगां जेरैमोन ना, दा नों बे नोजोराव गैलिया। दाथ' नोंजों रायलायनायनि सिगां साननो गोनां जासै जे सिगां नों जेरैमोन ना, आं बै नोंखौ गोसोखाङो। बेस्थ'आ आं बै समावबोमोन आरो दाबो, नाथाय फारागा जानांगौ बेसो फैबाय जे नोंनि प्रायरिटियानो सोलायबाय। दानिया आं नोंजों रायलायब्लाबो बेबादिसो मोनसै जे आं नोंजों नङा, सोरबा गुबुनजोंसो रायलायदों। बेथ' जाथावनोनो हाया जे नोंनि राव, नोंनि आखु बेयो नोंनि बादि नंलिया। आं माबा मोनसे बुंनोब्लाबो दा नोंखौ सोंनांगोनसो नामा? नोंथ' बेसोमोन जायनि सिगाङाव आं गासैखौबो सावरायोमोन। मानोना दाथ' नोंनि बै फिननायखौबो मोनसे फर्मेलिटि बादिसो मोनो। दायो आं बेखौनो बुंगोन जे नों सिगांनि महराव फैफिननो हागोन ना? नों गावखौ नों खालामफिननो हागोन ना?